चिरां जिल्लानि सासे आबादारिया अर्गेनिक साहा आबाद मावनानै गोबां मुलाम्फा मोननो हादों। चिरां जिल्लानि थाइखाजरा ओनसोलनि दिंखियाबारि गामिनि थागिबि किरेन नार्जारिया दिन हाजिरा मावनानै जिउ खुंबोनानैब्लाबो गोब्राब नाजानाय आरो जरहाट, उदालगुरि, क'क्राझाराव साहा आबादनि सोलोंथाइ लानानै 2016 मायथाइनिफ्राय बिगाथाम हायाव अर्गेनिक साहा आबाद मावनानै गोबां मुलाम्फा मोननो हानायजों लोगोसे गाव गसंथानो हानायनि जाफुंसार बिदिन्थि दिन्थिफुंनो हादों। किरेन नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला गुबुन आबादनिख्रुइ साहा आबादखौ गोसो होदों। मानोना गुबुन आबादफोरा बेराम जायो, नाथाय साहा आबादा खेबसे गायब्लानो 100 बोसोर मोनजाबाय थायो होनना फोरमायो। लोगोसे बे आबादजों आथिखालाव गोबां मुलाम्फा मोननो हादों आरो सरकारनि मदद मोनोब्ला फैगौ समाव 10 बिगा हायाव साहा आबाद मावनो नाजागोन होननानै बिथाङा फोरमायो। लोगोसे सोरबाफोर आबाद मावनो सोलोंनो आरो साहा बायनानै लोंनो सानदोंब्ला गावनि जानबुं नम्बर 6900451468 आव सुलाद लानो हागोन होननानैबो किरेन नार्जारिया फोरमायदों। आंनि मुङा किरेन नार्जारि आरो गामिया दिंखियाबारि, पस्ट अफिस रानिपुर। नैबे खेथिखौ माब्लानिफ्राय मानो खालामा जे नोंथाङा जोंनि ओनसोलाव बे खेथिखौ गोबां मानसियानो खम खालामो, नोंथाङा मानो माब्लानिफ्राय खेथि खालामो? आं बेखौहाय 2016 आव गायदों। 2016 आवहाय गायदों आङो। आगस्टमोन, दैज्लांब्लाबो गायदों आङो। जे जोंनि ओनसोलाव गोबां दस्रा खेथि खालामो, गय खेथि खालामो, माइ खेथि खालामो, गोबां खेथि खालामो, नाथाय साहा खेथिखौ गोबां मानसियानो खालामा। नोंथाङा मानो बे साहा खेथिखौ मानो बासिया? आङो माने एडभान्स आं बुजिदों, जेराव साहा बागान थायो बेवहाय गयाबो थायोब्ला जेबो लस जाया आरो। ओमफ्रायहाय माने दानि बोथोरावहाय गयफ्रा माने बेराम जाबाय। बे साहाया 100 बोसोर, इनि ट्राम्सआ 100 बोसोर, होमब्ला 100 बोसोरब्ला बेखौ मावनानै जाबाय थानो हायो 100 बोसोरा। आं बिनि गोसोखौ माबाबोदों आरो। अबाव ट्रेनिं लाजेनदोंमोन? आंनि ट्रेनिं लानाया माने जरहाटआव लाहैदों। ओमफ्राय जरहाटआव खेबनै जाबाय। ओमफ्राय उदालगुरि डिमाकुसियाव लाहैबाय। ओमफ्राय भैराखन्द गराइमारियाव लाहैबाय। क'क्राझाराव गावबुरा भुबनाव लाहैबाय। बिदिनो गोबां लाबाय आरो गोबां जायगायावहाय। गुबुन खेथिनिफ्राय नैबे साहा खेथियाव माबायदि माबा दं, इनकाम दङ होननानै? बे माने बेखौ मावोब्ला बे मोनसेया लाइफ टाइम जाबाय, ओमफ्राय मोनसेया जाबाय अराय सम मावना मोनजागोन आरो बेयावहाय खुनु बेराम सेराम गैया। बेयावहाय बहुद इनकाम दङ। माबायदि जत्न लानांगौ जायो, माबायदि खेथि खालामनांगौ गुबुन खेथिनिफ्राय बियो? बेखौहाय माने अर्गानिक खालामोब्ला खरसा दङ, थाखाबो दङ। अर्गानिकआव बांसिन खरसा दं, थाखाबो दङ अर्गानिकआवहाय। ओमफ्रायहाय बेखौहाय साफा खालामथारनांगौ आरो, खुनु केमिकेल होनो मोना। हाग्रा थैनायनि मुलिबो सारजायो? ओहो, बे भुल जागोन बियो होयोब्ला। हाग्रा थैनायनि मुलि होनो मोना, मा होनो माबा इउरिया होनो मोना, ओमफ्रायहाय मा होनो बे टिटि होनो मोना, पलिअ' होनो मोना, बिदिनो आरोखि सोबखौनो निसिक। नों हायोब्ला गोबोर हासार हो, ओमफ्राय माबा हो, मा होनो बानायनानैहाय नोंनि बानायनो हायो। एम्फौफोर जाब्ला बानायनो हायो। बे मुलिया बे जोंनि बारिफ्रावनो दङ। माबानो बिसंगालि एसे, ओमफ्रायहाय ओरैहाय जार्मन एसे, बे सालदावसुमै दिंखिया दङ। बेफोरखौ गथायनानैहाय देग्लिनानै हरसे सोमनानै स्प्रे होब्लानो बिनो जायो आरो। बे अर्गानिक इयो। जोंनि ओनसोलाव जे मानसिफ्रा साहा लोङोबा दखानावसो साहापातखौ बायनानै लोङो। नोंथाङा होमबा अबे बाजाराव अबेयाव फाननानै, माबायदि फाननानै नोंथाङा आइ खालामो बे आबादनि गेजेरजों? आङो ग्रिन टिथ' ग्रिन टि हिसाबैहाय ग्रिन टियाखौ माने गोजौ लेभेलफ्रा बेखौ बाहायखायो। औ, आर्मिफोर बाहायो, ओमफ्रायहाय मा होनो एक्टर एक्ट्रेसफोर बाहायो,
गोबां मानसिफोर अफिसारफोर बाहायो बेफोरबायदि आरो आं बिसोरजों दा आंखौ सिनायबाय आरो दा बिसोरो। बाखि बै जे साहायाबो नोंथांनाव मोनो नामा बे साहाजों लोङो? साहाजों लोंनाया आं माने प्रफिट बारा गैयिखाय आं बानाया। बेयावहाय प्रफिट गैया। न'आव लोङो बानायो आङो लाल साहा लोङो बेखौनो बानायो न'आव लोङो आन्था खिन्थु प्रफिट गैया आरो इयो बेबायदि। सोरबाफोर नोंथांनाव बै साहाखौ लोंनो लुबैयोबा लांफैनो हागोन ना? माने अर्डार होनांग्रोगोन खोन्थाहरनांगोन खोन्थाहरग्रोनांगोन आङो बिदि नांगौ होननानैहाय। नोंथांनि फन नाम्बारखौ खोन्थाहरनो हागोन नामा? आंनि फन नम्बरा 6900451468 खेबसे फोरमायहरनाय 6900451468। सोरबाफोर खेथि खालामनो गोसोबा बा साहा रंफोर नांगौबा नोंथांनाव जगाजग खालामनो हागोन मोनसे। खेथि खालामनायावथ' आं जगाजग होफायो। आं अराय सम आं बुंबाय थायो नोंसोरो गाय आङो फैसा नाङा आंखौ जेरै फोरोंदों बिना फैसायै आंखौ फोरोंग्राया आंखौ फोरोंदों आंबो नोंसिनिफ्राय आं लाया होननानै बुंदों आरो आं नोंसोरनावहाय नोंसोर रोंजासे आं फोरोंहैफागोन थाफाहैगोन होननानै बुङो आङो। सरखारनिफ्राय माबाफोर सहाय मोनबाय दिनैसिम? सरखारनिफ्रायथ' आं मोनाखै बे माबा रेवरुवा सार हरबाय आरो 40,000 हरबाय बे ड्रायार बानायनो बियो आङो हरदों बेस्रा धन्यबाद होयो आं बेखौहाय। माबाफोर आरो आसा दं? आसायाथ' आङो न' नांगौ एसे साब सिखोन न' नांगौ बिनि थाखायहाय। बे आबादखौ फेहेरनो थांखि लाबावदों आं नोंथाङा? थांखि लाबावदों। बेसेबां बे अर्गानिकखौ आं 10 बिगासिम खालामनो गोसो दङ आरो। दा बेसेबां दं? दा 3 बिगा दङ।